गिबियावनो आंनि इउटुब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खुलुमनो आरो अननाय जासिग्रोबाय। आं नैबे समाव आङो अजित नार्जारि फंबायनि माखासे आं बाथ्रा लानानै फैदों जि बाथ्राया माने फंबायनि देरहासारनायनि जाफुंसारनायाव जोंनि रायजो राजा गासैनिबो गोबां मदद आरो हेफाजाब एबा बिहोमा दङ। गोजोनथाव बाथ्रा माने नैबे जोंनि बिदिन्थि जानानै थाबाय फंबायनि नैबे 9 बोसोर बैसोनि नैबे अजित नार्जारि फंबाया जि गलाघाटनि थागिबि बिथाङा गोबां जोंनि गेजेराव माने बिथांनि भट होनायाव गोबां जोंनि बर' माहारिनि गेजेराव माने खौसेथि होनाय बे खौसेथिखौ जों नुनो मोन्दों आरो बे खौसेथिनि गेजेरजोंनो इयुनावबो जोङो साफा जोङो बे अजित नार्जारि फंबाय बायदि जों इयुनाव जोङो दिरुनलांबाय थानो हायो आरो जौगाहोलांबाय थानो हायो। बेनि सायाव आङो बयनिसिमबो आं खावलायहरबाय आरो इयुनावबो जोङो बे खौसेथिया जोंनि गेजेराव थाबाय थायो। नंमारगौ एकता में बल है इउनियन इन स्ट्रेंथ जेरावनाखि इंराजि आरो हिन्दीआव बुंनाय जायो, बर'आव बुंनाय जायो खौसेथियानो बोलो। बे बोलोआनो जोङो देरहासारनायनि मोनसे लामा दिन्थिनो हायो, जेरावनाखि जों दिनै अजित नार्जारि फंबायनि बे बेलायावबो बे बिदिन्थि बायदि जों मोननो हायो। गासैबो रायजो राजानि बे खौसेथिया इयुनावबो थाबाय थागोन होननानै आङो आसा खालामदों आरो इयुनावबो जोङो साफा जोङो बर' माहारिनि गेजेराव जोङो गोरों गोरा आरो गासैबो बिथिङावनो गेलेनायानो जा, रंजानाय बाजानाय, दामनाय देनाय, मेथाइ खननाय गासैबो बिथिङानो जा, जोङो बेबायदि बेलायाव जोङो भट होनानै जोङो खौसेथि बा माखासे जोङो हेल्प होनानै जोङो बेबायदि देरहासार खालामलांनो हाबाय थायोबा जानो हागौ गेरेमसा माहारि दानायनि सिमाङा मोनसे समाव जाफुंगोन आं बेखौ आसा खालामदों। गिबियावनो अजित नार्जारि फंबायखौ जोङो बाख्नायनांगोन। मानो होनबा गिबियाव बिथाङा माहारि थाखोआव देरहासार जाखांनायनि उनाव माहारि थाखोआव सिनायथि होखांनायनि उनाव बेवहाय गावजों लोगोसे हारिखौ सिनायथि होखांनायनि उनाव बिथाङा एयारपर्टसिम जेब्ला फैदोंमोन गोबां रायजो राजायानो थुबुर जानानै दंमोन बिथांखौ बरायनो थाखाय। बेजों लोगोसे बिथाङा जेब्ला BTR थांदोंमोन गिबियावनो फंबाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बा सावगारियाव बिथाङा मान बावदोंमोन आरो बिबार बावदोंमोन आरो न'खरनि गासैबो अजितनि बिमा बिफायाबो बिबार बावदोंमोन। गोजोनथाव बाथ्रा। गिबियावनो BTRआव थांजेननायाव बड'फा हाउसआव फंबाया थांदोंमोन आरो बेवहाय मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे मावथिफारिया बिथांमोना बिथांखौ जोबोर अननाय आरो मान जासिदों। बेजों लोगोसे KTC स्टेडियामावबो गोबां दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांखौ मान बावनायजों लोगोसे बिथांखौ माखासे अनसुंथाइबो होदों। गोजोनथाव बाथ्रा। रायजो राजाया गोबां थुबुर जादों फंबायखौ नायनो थाखाय। मानो होनबा फंबायनि माखासे देरहासारनाया जोंनि गासैनिबो गोसोखौ बोदों। गोजोनथाव बाथ्रा। BTR हालामाव थानाय गोबां जिल्लाफ्रावबो फंबायखौ गाजा गोमजायै बरायदों। लामा काजलगाव, चिरां, बाक्सा, उदालगुरि, ओरै रौता, धेकियाजुलि गोबां जायगाफ्राव फंबायखौ बरायनो थाखाय हांखुर जादों आरो फंबायखौ बरायदों। बयबो मान बावदों, गोजोननाय जासिदों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बे जोंनि थाखाय मोनसे बिदिन्थि जानानै थागोन, जेरावनाखि जोङो खौसेथि जोंनाव जुदि थायोब्ला मोनसे समाव जोङो जोंनि हारिनि साफ्रोमबो जोंनि फंबाय आरो बिनानावखौ जोङो गोजौ थाखोआव जों जौगाहोनो हागोन। आं बेखिनिखौनो आं फोरमायबाय। बेजों लोगोसे आं गासैनोबो नैबे अननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारि।